खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 4 अक्ट'बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि। मालायफोरजों दाय जाबसिन जागोन, सुथुरा बांगोन, सांग्रां जानांगोन। बृष राशि। गोसो थोनाया जाफुंसार जागोन, नखरनि हेफाजाब होनाय मोनगोन, गोजोननि सान। मिथुन राशि। गोरोन्थि मावनायनि साजा मोनगोन, बयजोंबो एरा एरा खालामजागोन, दुखुनि सान। कर्कट राशि। रां आरजिना लानायनि मोजां राहाफोरखौ मोननो हागोन, धोन सम्पति आरजिना लानो हागोन, गाहाम सान। सिंह राशि। बिसि फिसायनि गेजेराव जेंनाफोरा सुस्रांजागोन, नखर संसारा गोजोन जागोन, मोजां सान। कन्या राशि। रां खरसा जासोगोन, नांगौ जानाय मुवाफोरा जोबनाय नङा, थाल लानानै सोलिनांगोन। तुला राशि। गोर्बोआ गावगोन, हास्थायना थानायफोरा फैमालनि महरसो मोनगोन, गोजोन गैयै सान। वृश्चिक राशि। नखराव जुलिनि खौरां सफैनो हागौ, गोबावनि मोजां मोनलायनाया जाफुंसार जागोन, खुसिनि सान। धनु राशि। सुथुरखौ फेजेननानै थांखि फारसे दावगालांनो हागोन, मोननो गोनांखौ मोनफुंगोन, गाहाम सान। मकर राशि। देहायारि जेंना नुजाथिगोन, साख्रुब सुख्रुब जानो हागौ, साबधान जानांगोन। कुम्भ राशि। गेदेर बिबान रुजुननांगोन, गासिबो खामानिखौ रोंजोबैयाव गोबां खस्थ' मोननो हागौ, थांखियाव सौहैनो हायाबो जानो हागौ। मीन राशि। मोजां खामानि मावना लानो हागोन, बिमा बिफानि हेफाजाब होनाय मोनगोन, खामानिफोरा जाफुंसार जागोन। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।